खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेरावहाय नैबे आरबि बसुमतारिया गोदान भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर। हाबा जाखानाय बर' आइजो गोमानायफोरनिफ्राय लानानै लोगोफोर दिनै जोंनि बर' आइजोफोरनि सायाव मोनसे सांग्रांथि गैयै थासारिखौ जों नुनो मोनगासिनो दं आरोना लोगो। दिनैहाय जोंनि समाजाव मा जालांनो नागिरखो माने साननो गोनां जानानै फैबाय लोगोफोर। सानफ्रामबो माने हाबा जाखानाय आइजो, गथ' गोनांखा आइजो माने गुबुनजों खारनाय, नङा होमबा? बेफोरबायदिल' जोंनि ससियेल मिडियायाव खोनानो मोनसै लोगोफोर। थिग बेबायदिनो दिनै सासे आइजोआ माने ओरैबायदि माने दिउदिनि क्रिया सिखारहैबाय, माने बिसोरनि दामनाय देनायजोंनो ओरैबायदि जांख्रिहैबाय लोगोफोर। बे थासारिखौ मा होनगोन दिनै जोंनि समाजाव लोगोफोर। बेनि मोसानायानो एसे आलादा टाइपनि लोगोफोर। जोंनि बर'फोरनि डेन्सआथ' बिदि नङा, होमबा? दिनै जोंनि कालसारनि डेन्सखौ मोसाखो ना नैबे हारसाफोरनि डेन्सखौ मोसाखो माने बुजिनो मोना आरोना। ओरैबायदि दामनाय, खावां दामनायजों, दल दामनायजों जांख्रिबाय एकदमबारे माने ना। ओरैबायदि माने मोजां नुदों ना गाज्रि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर। बे बिथांनि मोसानाया जे मोनसे आलादा टाइपनि मोसादों, दा नोंथांमोना माबायदि मोनदों बिथांनि मोसानायनि सायावहाय नोंथांमोना आंनो कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय लोगोफोर। दा बेफोरखौ नायोबा आरोना लोगोफोर, माने बर' आइजोफोरनि सायाव माने सांग्रांथि गैयै जोङो नुहुरो आरोखि लोगोफोर। दिनै गोबां फेसबुक पेजफ्रावबो नुनो मोनो जोङो जोंनि माने बर'नि गेजेराव नैबे जाथाया जाफ्लेबाय थानाय। हाबा जाखानाय आइजो, फिसा गोनांखा गथ'खौ गारनानै गुबुनजों हाबा जाहैनाय, बे जाफ्लेबाय थागासिनो दं लोगोफोर। मा जालांनो नागिरदों बुजिनो मोना आरोना लोगोफोर। मा जालांनो नागिरदों जोंनि समाजा, होमबा? मानि थाखाय बेफोरबायदि जाबाय थाखो माने खोब माने दुखुनि बाथ्रा जानानै फैदों लोगोफोर। बर'नि न'खराव मानो बिदि सानफ्रामबो बेफोरबायदि जाथावै जाथायफ्रा मानो जालाबाय थाखो, खोब माने साननो गोनां जानानै फैबाय लोगोफोर। दिनैहाय गामिनि रायजो राजा आइ आफाखौ साखि दोननानै, दाउसिन दाउला बिफां लाइफां जिब जुनारफोरखौ साखि दोननानै, इसोरखौ साखि दोननानै दिनैहाय माने गोथार जुलिया जायो आरोना लोगोफोर। बेवहाय हालौ मिलौ जाहोयो, होमबा? लाख लाख थाखा गारो, नाथाय जेब्ला बोसोरसे बोसोरनि उनावहाय गथ' सासे सानै जायोबा गुबुनजों मानो खारो, होमबा? जोंबोथ' हाया, बादा होबाबोथ' लाखानाय नङा। बारानिफ्राय बारासो जालांगासिनो दं। सामफ्रामबो माने खोनाखायो आरोना बेफोरबायदि हाबा जाखानाय आइजो गोमानाया सामफ्रामबोसो। माने मा होनबावनो आरोना, उफाय गैया, माथो खालामबावनो, होमबा? बेराफारसे गामि गामि थाङै थाङै बादाबो होनो हाला, नङा होमबा? बुंहैनोबो हाला, दा बेफोरखौनो होनदों माने सांग्रांथि गैयै होननाया लोगोफोर। एसेबां मानि आं गोलाव भिडिअ खालामला लोगोफोर, आङो माने एसेबां बाथ्रा बुंनोबो गोरों नङा। बेखिनिखौनो बुंनानै आङो फोजोबनाय जाबाय लोगोफोर।